Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेयाव बरायहरनाय थाबावबाय लोगोफोर। स' दिनैनि भिडिअ लोगोफोर नै दाथ' ख्रिस्टमास सफैबाय नालाय ओमफ्राय आरो खनसेबाव खरस लायनो थांनो नागिरदों लोगोफोर। बायदिसिना माने गाननाय जोमनाय लाया आरोना माने मा होनो फुरानायानो दंखायो नालाय बेखौनो गानसै। अनलि ओरैनो फिसा मोनसे मोननैल'सो लाबोगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय जा दं बेजोंनो जानोसै आरोना लोगोफोर माने गाननाय जोमनाय गोदान गोदान गाननाय जोमनायजोंल' जानाय जाया आरोना लोगोफोर। नोंनि गोसोआ साफा जाबानो जाबायना लोगोफोर। गोदान गोदान गाननानैल' नों गोसोआ साफा जानो रोङाबा मा जानो ना लोगोफोर। ओंखायनो आंबो एसे दिनै खरसखौनो लायनोसै आरोना लोगोफोर। आइजों थांफानोसै आरो नानि सानैनो ओरैनो फिसा फिसौ जाब जुब ड्रेसफोरखौनो बायना होलाबायनोसै आरो लोगोफोर। उन्दैफोरनोलाय आरोना बेजोंनो हेपि जागोन मालाय। स' लोगोफोर थांबाय थानोसै, नायलांबाय थाबावदो आं मा लाबोगोन मा बायगोन नोंसिनिखौनो एसे सेयार खालामलायनोसै ना लोगोफोर। मा होनो बेखौनो नायदोलाय लोगोफोर। दे आंना बेगाबो फैसा गैया आरोना थांबाय थानोसै। जोंहा जिलि रिलि ड्रेस लायनोसै ना। ओमफ्राय थांनो नागिरदों जिलि ओमफ्राय बुधबार बाजाराव नै ओरैबा ओरै फैदो थांबाय थानोसैलाय जों लोगोफोर। नै न'नि बिफानि बेटारि गारियाव गाखोलायबाय। बेसो भारा गारनाङा ने बेनालि थांनोसैलाय लोगोफोर। आसान लाबाय ने जिलिया बेखौनो फसायबाय जोङो लानोसै मोसासैनो रिलि ने बेखौनो लानोसै हनै फसायबाय बेखौनो। बिनालि जोंहा जेबो गैया मानसिफोर बायनायखौसो नायदों लोगोफोर। बाजारनिफ्राय फैखांबाय लोगोफोर। ओमफ्राय न'आव एसे खामानि मावदों आरो ना आब'आनो। नोंसोरनो देखायनोसै आं लोगोफोर, नायदो। मा खालामदों नोंलाय? मा खालामदों? रुम साफा बानायदों नो। बेयो रुमाव रावबो थानाय जायाना बेखौ साफा खालामबाय आरो। ओइयाव दाउस्रि बाहा लादों जोंहा, दाउस्रि बाहा जा लेथ्रा जाबाय नै बासाया नासाय बिराद लेथ्रा खालामो। मेथाइ दामै दामै माबासिगोन आरो इयो नै। आंहा ओमफ्राय नैबे न'खौ सुदोंमोन नै। आयु दाउआ हाबफैबावबायहाय जास सुदोंमोन आंहा लेथेर फेथेर नै रुमानो नायजाला। दा साफा खालामसिगोन। पर्दा बिदिनो खागासिनो आरोना ओंखाम संग्रायाव होनो। नाग्रायाबो दाबो दानाखै नै नै बेखौ दहाय लोगोफोर जिरायफ्लाङो आं। ओमफ्राय नै लोगोफोर जोंना आरोबाव अन सोमबाय आरोना नै मानसिफ्रा देना दोनखानोसै आरो माने मेचिनावसो हैगोन आरो जोंहा। फोरानग्रोबाय बेखौ सुखांनानैहाय बेखौ मेचिनाव हैनोसै आरो ना। आयु मिनालि मोना हनै सिथाव सौबाय नै बाजै मोना देबाय। बर'दिन नै जोंहा ओमफ्राय देया आरोना मेचिनावसो हैनोसैनो। दे नै आयौ सासे देफैबावबायनो। दे आयौ दे आयौ जि इन्टारेस्ट जाखादोंहाय। आयु थैखागोनहाय संना हो मेचिनाव, जोंहा मेचिनाव हैगोन ना। जा मोजां देखायदों न' फोसाबग्राया। दे ओमफ्राय बाजै सिथाव ना फिथा? सिथाव ए लाइफां गैयाबासो देगोन नै सिथाव देगोन लोगोफोर। जोंहाबो माबाबाय आरोना सोमबाय लोगोफोर। नै बाजैमोना अन देगासिनो दङ। ओमफ्राय जोंहाबो दा मेचिनाव हैसिगोन आरोना। नै
लागाव बर'दिन मोनो गोसोफ्रा नै लोगोफोर खानायबो खानाखै आङो एकदमबारे फुंनिफ्रायनो बिजिथार खामानियानो टाइमानो मोनाखै लोगोफोर आयौ नै देगासिनो बाजै माबायदि मोनदों मोजां नांदों मोजां मोनथारदोंनो माबायदि मोनदोंबा बाजैया मोजां मोनदोंनो अनदेनानै दे देना हो दे नोंसोर जागोन आयदा लोगोफोर आं बाजैजों दसे अनदेफानोसै आरोना माने न'आवबो खामानि दं नालाय एसे देनायनायसै आरोना गोबावसैमोन नालाय देयैयाबो बर'दिननि नामाव लोगोफोर बोसोराव खनसेल'सो देनो मोनो ओरैनोलाय अनला जानायावबो देयो लोगोफोर होमब्लाबो अन देनाया एसे आलादा जायो आरोना लोगोफोर बांसिन देनाय जायो नालाय ओंखायनो आखाइया थिफुजोबो आरोना लोगोफोर ओंखायनो जोंना मेसिनावसो हैनोसै नायदो नै मेनालाबो दे बाजै दे ओरै थांनानै नै लोगोफोर बिराद मोजांखा आंबो देखागोन लोगोफोर बिराद खस्थ' लोगोफोर बेखौनो मानसिफ्रा मालाय सावखौ जानो लुगैयोना बिराद खस्थ' आयौ मामुलि नंदों अन देनायखौ जोंना बिदि देयो नै ओमफ्राय हरै उदालगुरिथिंजायबा आथिंजों ओरै गायो आरोना ओमफ्राय जोंनिया बिदि आखाइजोंबो देयो आरोना लोगोफोर दे दे मावदे जिलि नै जोंहा बर'दिननि गोरलै गोरलाम खामानि मावजोबथारदों दे मावदो दे दे नैबेखौ लाबो दे फिसा फिसाखौ लाबो दे नों दे थिखोनो हाबाय दा जिलिया खामानि मावदों जोंनिया बर'दिननि साफा बानायदों रिलियाबो दे फिसा फिसाखौ लां दे आथिङाव नांगोन आयौ खालायलायथारदोंहाय आथिङाव नांगोन दै दोनदो दे